दिनै प्रमद बर'आ CM जानानै सासे चिफ मिनिस्टारनि बडिगार्डजों नारखाजायो किन्तु जोङो BTCनि आमोलाव जोंखौ हाग्रामा सारखौ जों मालाबाबो नारखाजानाय नुवाखै। जों जुदि दिनै BTCनि खोथाखौ बावलाङोबा बै जायफोरानोखि बावलांबाय गावखौ जायफोरा जिबनखौ गारलांबाय जायफोरा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफोरा जिनाहारि जाबाय जायफोरा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलते अपमान खालामनाय जागोन। 2 बार ना 3 बार आवसे पैसा कुछ बाहिर है 500 इदि 500 नि थाखाय जेबार आही एबार 500 टका नि सिगांफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लानानै फैबाय। आङो माखासे सम जाबायमोन भिडिअ बानायिया दा आं माखासे पार्सनेल प्रब्लेमाव दङमोन भिडिअखौ बानायथ'नो हायाखैमोन बिनि थाखाय गिबियावनो निमाहा बिबाय। दा भिडिअखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै अबंलावरिनि सायाव आरज गाबबाय आरो लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर चेनेलाव गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आङो मिजिंथिबाय। दिनैहाय गोबांथार आयदा गैया दा मोननैसो आयदानि सायावनो जों सावरायगोन जे भिडिअफ्रा गोजाम नाथाय आयदाया आयदा बायदिनो दङ। दा बे आयदाफोरानो जाहैबाय गोबांथार माने बारग' NDFB बिथांमोना सिगाङाव UPPL हान्जाखौ हेफाजाब खालामनानै सरकारसिम लाबोनायाव गोबां माने बिहोमा होबोदोंमोन नाथाय बिथांमोनहा दा UPPL हान्जानि सायाव ओरैबायदि माने आंगायनाय फैबाय मुगैनाय फैबाय दा बेफोरनिनो माखासे भिडिअफोर दं आरो गुबुन फारसेथिङै आथिखालाव सरकाराव सोलिबाय थानाय UPPL हान्जानि बा BJP हान्जानि जिहेतु बुंनाय जे कारापसन गैयि जाख्ल'नाय गैयि रायजो राजानि जौगाथायनि खोथा एबा गोजोन सान्थिनि खोथा बेफोरखौ लानानै माखासे जाख्ल'नायनि भिडिअफोर दं जेरै PMAY न'नि सायाव UPPL जों दाजानानै होजानाय चेयारमेनफोर बिथांमोना जाख्ल'नाय बा कारापसन खालामनायखौ जों नुबाय थानो मोननाय जादों आरो गुबुन फारसेथिङै जे BTC एकर्ड डे 2003 मायथाइनि जिहेतु 10 फेब्रुवारि खालि जादोंमोन बे 10 फेब्रुवारिया सौफैगासिनो दं। दा गोबांथार दैदेनगिरियानो जा बा गोबांथार इन्टेलेक्चुयेलफ्रानो जा बा गोबांथार गार्जेन बिथांमोनानो जा बिथांमोना BTC एकर्ड डेखौबो BTR एकर्ड डेखौ जेरै फालिदों बेबायदि फालिजानो लुबैनायखौबो जोङो भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों। अब्ला जों भिडिअखौ गिबियावनो नायग्रोदिनि दा बे भिडिअफ्रानो जाहैबाय एक्स NDFB बिथांमोना जे मानो UPPL हान्जाखौ मोजां मोनाखै बिनि भिडिअखौ एसे नायग्रोदो। नोङो NDFB मोनब्रै फेक्सन जेला आकर्ड जादों आकर्ड जानायाव जेला जों आकर्डनि जिथु दफाफोरखौ नुदों बेवहाय जोंहा मोनसे गोजोननाय गैयि जादों दे हिनियास एन्ड नन हिनियास क्राइमखौ लानानै जोंनि जिथु NDFB जेसेबांनाखि बिथांमोना जेलाव जानानै थादों बिथांमोननि गनायनि राहा लामाखौ जों नुवाखै बिनिखायनो जों गोजोननाय गैयि जादों। आरो आकर्डनि उनाव जोङो नुनो मोनबाय जेराव BTCनि 2003-10 फेब्रुवारि आकर्ड जानायनि टाइमाव BTCआ जेरावहाय फुल प्लेजेड पावार दंमोन फुल प्लेजेड पावारा जाहैबाय चिफ जोंनिनो अन BTCआव चिफ जायो बिथाङा गासिबो डिपार्टमेन्टखौ सालायोमोन नाथाय BTRनि उनाव जेला आकर्ड जादों बिनि उनाव मा जाबाय CEM that means like एक्जिकिउटिभ मेम्बारफोरनिल' चिफ बिनि डिपार्टमेन्टआ आरो सोरबा सासे कन्ट्रल दंबावो स' बेखौ जों नुनानै दा अनेक दुखु मोनदों आरो जोङो रायजो राजाफोरनि मोखाङावबो नुदों दिनै गोजोननाय गैया। बेखौनो जों बुंनो सानदों UPPLनि जिथु दा दैदेनगिरिफोर बिथांमोना बिसिनि गेजेराव कलाबरेसन कअपारेसन गैया कअर्डिनेसन गैया बिनिखायनो दिनै जोंबायदि सासे UPPLनि जानानै नांनानै होनानै देरहाहोनाय खाम्फासारखौ फेजेननाय बायदिया दिनै जोङो फेरेंगाखौ देरहाहोनाय बायदि मानसिया मानो थाखाय जोङो BPMआव जइन जाफिननो खोथा फैदों BPMआव मानो जइन जादों बेल' दे जोङो सिलायनाय लिडारफोरखौ नांगौ सिलायनाय लिडारफोरखौ लानानै जोङो जेरै जोंनि BTCआ 10 फेब्रुवारियाव आकर्ड जानानै जोंनोहाय उदांस्रि मोनसे सासे चिफ होननानै जोंनि बर'आ सिनायथि जादों आरो बे बर' सिनायथि जानायजों लोगोसेनो जोङो जोंनि हारिखौ जौगाहोनो हादों आरो रिसपेक्ट मोनदों मान मोनदों। दिनै प्रमद बर'आ CM जानानै सासे चिफ मिनिस्टारनि बडिगार्डजों नारखाजायो किन्तु जोङो BTCनि आमोलाव जोंखौ हाग्रामा सारखौ जों मालाबाबो नारखाजानाय नुवाखै। स' डिगनिटि माटार्स dignities of our Boro people matters because of that बिनि थाखायनो जोङो दिनैहाय UPPLखौ नागारनानै BPMआव जइन जादों।
बे ससे भिडिअखौथ' नुबाय दानिया गुबुन मोनसे भिडिअआ फैदिनि जे सुख्लाय सेरफां बियाबाव BCDC आव PMAY न'खौ लानानै माबायदि कारापसन खालामदों चेयारमेनफोरा बेखौ नायदो एसे BTR सुख्लाय सेरफां परिषदीय समष्टित PMAY गृह निर्माणत व्यापक दुर्नीति PMAY गृह निर्माणत पर्वतसम दुर्नीतिरे परिছে सुख्लाय सेरफां परिषदीय समष्टित BTR कार्यवाही सदस्य रणेन्द्र नार्जारी घनिष्ठ চেয়াৰমেনে সংঘটিত কৰিছে এই দুৰ্নীতি হিতাধিকাৰীৰ পৰা গৃহ নিৰ্মাণ কৰি দিয়াৰ নামত ধন সংগ্ৰহ কৰাৰ অভিযোগ মোটা অংকৰ বিনিময়ত PMAY গৃহৰ আইডি নথকা হিতাধিকাৰীক নিৰ্মাণ কৰি দিছে গৃহ মোৰ নামটো আছে তাৰমানে দেউতাৰ নামটো তাৰমানে নিমিলে তাৰমানে এই তাৰে বাবু বৰৰ লগত কিমান বোলে প্ৰথমতে কিমান ললানো নাতিয়া বুলি 2000 দিয়ে প্ৰথম 2000 দিছে তাৰপিছত কিমান দিলে আৰু পইচা তাৰপিছত দিয়া নাই এই আহাটো অন্তত 2বাৰ না 3বাৰে হৈছে পইচা খুজিবা আহি আছে 500 নি থাকে যেবাৰ আহি এবাৰ 500 টকা নিয়ে প্ৰকৃত হিতাধিকাৰী গৃহ নাপাই উচকি উঠিছে সাংবাদিকৰ কেমেৰাৰ সন্মুখত মই আৰু ভাবি আছো ক'ৰ পাম বুলি रुखी जेव लगे नाई थार्ड लिस्ट गेल जे लगे जो खबरे नाई जो हमबारे मानसि किबा कय थारैनो बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे आथिखालाव जाय सरकारनि दैदेनगिरिफोरा कारापसन गैयै बा बिदिनो गोजोन शान्तिनि खोथा बुंदों दा बिथांमोननि सरकारनि दानानै होजानाय चेयारमेन मेम्बार बा गोबांथार बेफोरबायदि बिबानगिरिफोरानो बेफोरबायदि जाख्ल'नाय खामानिखौ मावगासिनो दं दा सरकारा बिनि सायाव मा राहा लागोन बेखौसो जोङो नेनानै थानांगौ जाबाय दा गुबुन मोनसे भिडिअ दङ आरोबाव जे BTR एकर्डखौ जेरैबायदि फालिदों बेबायदियैनो BTC एकर्डखौबो बा BSc एकर्डखौबो फालिनांगौआ गोनांथार होननानै गोबांथार माने बर'नि इन्टेलेक्चुवेल बा गागि सुबुंफोरा बुंगासिनो दङ अब्ला भिडिअखौ एसे नायदो 1993 आव मोनसे एकर्ड जाबाय BSc एकर्ड बिनि उनाव जाबाय 2003 आव BTC एकर्ड आरो थांनाय 27 जानुवारियाव जाबाय BTR एकर्ड दाना खोथाया जाबाय मा दाखालि 27 जानुवारियाव BTR एकर्डनि फालिथाया जानानै थांबाय आरो बावैनो 10 फेब्रुवारियाव BTC एकर्ड बे साना फैबाय दं दा आं बुंनो नागिरनाया जाबाय मा थांनाय बोसोरनैसोआव नुबाय आङो बेनि आगोलाव 17 बोसोर हाग्रामानि खुंनाय दिनाव BTC एकर्डखौ गाजा गोमजायै अफिसाव फालिदोंमोन आरो बिभिन्न जायगायाव ब्लक अफिसाव जों फालिनाय नुदोंमोन गामि गफायाव जायाखैबाबो किन्तु पार्टी लेभेलाव बेफोर जादोंमोन आरो स्कुल कलेजफोरावबो BTC एकर्ड डेखौ मोनसे अबजारभेन्स हिसाबै लानो थाखाय बिथोन होनाय जों नुनो मोन्दोंमोन नाथाय थांनाय बोसोरनैसोनि बे समाव जेब्लानाखि BTR आ दाजाबाय बिनि उनाव BTC एकर्डखौ फालिनायनि बिथोनखौ जों नुवाखै आरो फालिनाया खोब लिमिटेसनाव फैदों अर्थात पार्टीनि अफिसफोराव ब्लक लेभेलाव जादों आरो पार्टीनि बाथ्राफोरा पार्टी लिडारफ्रा बेखौ फालिदों नाथाय जोंनि स्कुल कलेज बा बिभिन्न जायगाफोराव फालिनायखौ जों नुवाखै दाना बाथ्राया जाबाय BSc एकर्डखौ खालामनो थांनायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों बिथांमोना गावसोरखौ बावसोमदों गोबां मानसिया हयथ' थाखा फैसा लस जानायजों लोगोसे न' बां गारनो गोनां जादों अनेक त्याग खालामदों आरो बे बोथोरफोरखौ आगोलाव फालिजाबाखैबा बेबो गोरोन्थि जादों फालिनांगौ गोसोखांनांगौ जोङो BSc आ मा बुस्थु बियो माबोरै जादोंमोन सोर खालामदोंमोन बे बाथ्राखौ जों जारिमिननो गथ'फोरखौ जों मिथिनो खाबुखौ होनांगौ लोगोसेयैनो BTC एकर्डआ 2003 आव जादोंमोन आरो बै BTC एकर्डआबो ओरैनो फैनाय बुस्थु नङा BLT नि दैदेननायाव बै समाव फरायसा आफादनि दैदेननायाव गोबां मानसिफोरा हयथ' जिउ बावनो गोनां जादोंमोन अनेकआ खरा खम्फा जादोंमोन जिनाहारि जादोंमोन न' बां सावजादोंमोन गोबां मानसि जेल जानो गोनां जादोंमोन आरो बिथांमोननि नाजानाया फिथाइ थायदोंमोन बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि बावनायाव जों BTC एरियाखौ जों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अर्थात BTAD खौ जोङो मोननो हादोंमोन फिथाइ थायदोंमोन बिथांमोननि बावनायनि उनाव जोंनि जिथु नाजानाय बे फिथाइ थायदोंमोन नाथाय जों जुदि दिनै BTC नि खोथाखौ बावलाङोबा बै जायफोरानोखि बावलांबाय गावखौ जायफोरा जीबनखौ गारलांबाय जायफोरा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफोरा जिनाहारि जाबाय जायफोरा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलते अपमान खालामनाय जागोन जों मुगैनाय जागोन बेनिखायनो BTC एकर्डखौ BTR खौ जेरै फालिनाय जादों BTC एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं आं बेयाव मोनसे बाथ्रा मख'गोन
नैबे जाबाय बिटिआर एकर्ड बेयो 2020 नि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर एकर्ड आङो बिटिसि एकर्डखौ फालिनायनि माने गोनांथि दं बेखौ बुंनो थांनायाव बे बाथ्रा फैदों बिटिआर एकर्डनि अबजेक्टिव्स अफ एमअएस बहाय मा लिरनाय दं नम्बर 1 टू augment area and powers of BTC and streamline its functioning माने BTC आनो गुबै BTR निबो बे बिथाया बेनो बहाय होनदों टू augment बारायनाय एरिया ओनसोलखौ and पावारखौ बारायनाय of BTC BTC नि पावार एरियाफोरखौ बारायनानै बेखौ थिक लाइनाव लाबोनाय खामानि लाइनाव लाबोनायानो जाबाय बिनि गुबै बिटिआर एकर्डनि नम्बर 1 to address issues relating to bodos residing outside of BTD बाहेरायाव थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ लानानैनो भाबिनाय गतिके नैबे एक नम्बर पइन्टआव मा बुंदों बिटिसि एकर्डनि माने बिटिआर एकर्डनि गुदिखौ नायनो थांबा बिथाया बेनो बिटिसिआनो ओमफ्राय बाखि दंबावो बिदिनो नैबेहाय 3 नम्बर दं टू प्रमोट एंड प्रोटेक्ट सोशल कल्चरल लिंगुइस्टिक एंड एथनिक आइडेंटिटीज ऑफ बोडोस 4 टू प्रोवाइड लेजिस्लेटिव सेफगार्ड फॉर लैंड राइट्स ऑफ ट्राइबल 5 to ensure accelerated development of tribal areas and 6 to rehabilitate members of NDFB factions बेयाव जादोंमोन MOS BTR नि बिदिब्ला BTC एकर्डआनो जुदि BTR नि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो BTC एकर्डखौ भेलु होनो नाङा बे गासैबो भिडिअफोरखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोनहा निश्चय एसेब्लाबो माखासे मोन्दांथिखौ मोननो हाबाय जे आथिखालाव जोंनि BTC बा BTR ओनसोलाव माबायदि जौगाथाय जाबोदों आरो जोंनि बर' माहारिखौ लानानै जोङो बर' हारिया दिनैसिम मा अबस्थायाव दङ आरो उनाव मा जालांगोन बेफोरनि माखासे मोन्दांथिफोरखौ मोनबाय जानांगौ दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दांथि मोनदों प्लिज कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनानै हरदो आं दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखिसै जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय उननि भिडिअआव फिन लोगो मोनबावगोन आसा खालामबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों